BPF 판자 BP Political Party야 माला जोनोम जाया UPPला माला जोनोम जाया आं दिनै लिडारफोरखौसो बुंगोन दिनै बिथांमोना गावसिनि पलिटिकेल लाबा-लाबनि थाखायहाय थाखानाय एसटिफ्रा जेबो खहा जायालासे एसटि होयोब्ला जोंहा जेराव जेबो बुंनांगौ गैया बे बाथ्राखौ बिथांमोना बुंगासिनो दङ नंगौना नङा हेलौ रायजोफोर दिनै दंफैयो बेंटल कलेज 6 जनगोष्ठीनोहाय एसटि होनो थांनायावहाय दिनै बेंटल कलेजनि स्टुडेन्टफ्रा धरना आरो रेलि होनो गोनां जादों बेवहाय जोङो दसे नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय Assam Tribal Student, long live! Long live! Long live! Assam Tribal Student, long live! Long live! Long live! CC2 long live! Long live! Long live! CC2 long live! Long live! रावनिबो बेरेखा नङा नाथाय जोंनि थामोनफ्रा जोंनि जानाखि आइडेन्टिटि जानाखि जोंनि एसटि स्टेटास बेखौ जों बासायनांगोन नंगौना नङा बासायनांगौ ना बासायनांगौ दा बेनिखायनो आं जोंनिनो नाथानेल बिथांखौहाय गुसुङै जोंनिनो बिमा रावैहाय एबा बर' रावैहाय गुसुङैब्लाबो स्पिच एबा बुंथिनो थाखाय आं खावलायनाय जाबाय जोंनि साफ्रोमबो बेफोर फरायसालिमानि फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन अननानै दिनैनि बे अलखद समावहाय जोङो आसे स्टुडेन्ट हिसाबै आसे लाइमोन हिसाबै जों दिनैनि थासारियाव जोङो खस्थ'बो खालामनो हानांगोन नंगौना नङा दिनै जों खस्थ' खालामाब्ला गाबोन जोंनि मोन्थाया जोंनिफ्राय सेना लांजागोन नंगौना नङा दा बेखायनो आं खावलायदों अननानै दिनैनि थाखाय नैबे दसे समनि थाखायहाय नोंथांमोना बे गाहायाव जिरायनो हागोन ना हाया जिरायनो हागोन ना हाया गाबोन जेबो गैया गाबोन क्लासबो गैया गाबोन जों सुनानै लानो हायो सुनानै लामनानै दोननो हायो दा जोङो दाहाय सुनानै लामहैयोब्ला बेयो रानखागोन बेखायनो खावलायदों नोंथांमोना जिरायनो हागोन ना हाया दसे सम हागोन दा बयबो जिरायनो हायोब्ला आं दसे सम जिरायनो थाखाय गुरै खावलायबाय जोंनि हारिनि सानस्रिनि थाखाय जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय आं साफ्रोमखौ खावलायदों अननानै दसे समनि थाखायहाय नोंथांमोना हायाव जिरायोब्ला गाहाम जागोन नोंथांमोना दसे समनि थाखाय जिरायोब्ला आं गाहाम मोनगौ बियो सावा खेला नङा बियो दिन्थिफ्लानाय नङा सोरबा बुंदों राजनितिक पावारखौ लानानै पलिटिकेल पावारखौ लानानै जोंनि स्टुडेन्टफोरनि धरना होनायानो दिन्थिफ्लानायसो बियो माब्लाबाबो जानो हाया जोंनि फरायसालिनि नोंथांमोन दिनै दिन्थिफ्लादोंब्ला जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिदा बिब'मोना मानो दिन्थिफ्लादों नङा बिसोरो एग्जाम होनो गोनांमोन बिथांमोना बेखौ लिराखै बिथांमोना दिन्थिफ्लादों नामा जोंनि गुवाहाटी इउनिभार्सिटिनि जोंनि बिदा बिब'फोरा दिनै धरना खालामदों बिथांमोनाबो दिन्थिफ्लादों नामा नङा बिथांमोनाबो दिन्थिफ्लायाखै दिनै मैया दाखालि जोनोम जानाय पलिटिकेल पार्टिनि पावारखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि इयुन जोलैखौहाय दिनै सिलिंखार खालामनो सानदों दिनै जोबस्रांहोनो सानदों बेनिखायनो जों दिनै स्ट्रं जानि जोंनि इयुन जोलैया जोंनि इयुथफ्रा जों स्ट्रं जानि नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना रेडि नंगौना नङा नोंथांमोना रेडि नंगौना नङा दिनै आं सिगाङाव गावखौनि थाखाय गुरै खावलायबाय सिगाङाव जायगा दंबावो अननानै साफ्रोमबो लोगोफोरखौ सिगाङाव गावखौनि थाखाय गुरै खावलायदों दिनै बयबो मिन्थिनांगौ गोनां नोंसोर मोनथिया मोनसे समाव सारा आसामा जोंनि बर'निसो रायजोमोन नंगौना नङा सारा आसामा जोंनि बर'निसो रायजोमोन दिनै जों जारिमिनाव जों नुनो मोनो दिनै 5000 बोसोर सिगां बे आसामा बर'निसो रायजोमोन नंगौना नङा दिनै गुबुन जाथिफ्रा गुबुन हारिफ्रा फैनानै जोंनि माखासे एरियाफोरखौ दिनै सेनानै लादों जोंखौ गादबदों दिनै जोंनि बर'आ बेबायदि मानसि बेबायदि सुबुंफोर नंगौना नङा दिनै बयखौबो समानै होजानो लुबैयो मानो अननाया बारा जोङो गनायनानै थायो जों गनायनानै लानानै थानो हायो नंगौना नङा जेब्ला जोंनि बर' राजाफ्रा जेब्ला सासन खालामबाय थादोंमोन बै समाव आहमफ्रा म्यानमारनिफ्राय फैदों नंगौना नङा बिथांमोना फैनानै जोंनि
राजानि सिङावहाय बिथांमोना लेबार हिसाबै खामानि मावफैदोंमोन नंगौना नङा लेबार हिसाबैसो खामानि मावफैदोंमोन दिनै बिथांमोनाबो दिनै जों फैयै फैनानै जोंनि बर'नि अबस्थाया बायदि जाफैदों सारा आसामानो जोंनिसोमोन दिनै मा खालामनांगौ जों बिनो गोनां जादों भारत सरकार आसाम सरकारनाव जों बिनो गोनां जादों खुद्रिनो गोनां जादों अब्लाबो जों खुद्रिसेयावबो बिसेयावबो जोंनि गोबां जोहोलावफ्रा दिनै थैदों मुंख्लं जालांदों अब्लाबो दिनैहाय फिसाल' मोनब्रैल' डिस्ट्रिक्ट दिनैसो बारायदेरदों मोनबाल' डिस्ट्रिक्ट जों मोननानै जोंनि बर'फ्रा दिनै रायजो जानो गोनां जादों जोंनि थाखाय दुखु गोनां नंगौना नङा बे बाथ्राया आं दिनै लिडारफोरखौसो बुंगोन दिनै बिथांमोना गावसिनि पलिटिकेल लाभालाभनि थाखायहाय थाखानाय एसटिफ्रा जेबो खहा जायालासे एसटि होयोब्ला जोंहा जेराव जेबो बुंनांगौ गैया बे बाथ्राखौ बिथांमोना बुंगासिनो दङ नंगौना नङा अब्ला मा सानदों नामा बिथांमोना जोंनि इयुन जोलैनि थाखाय बिथांमोननि दिनै पलिटिकेल पावारा दिनै दं गाबोन गैया नंगौना नङा लोगोफोर दिनै दं गाबोन गैया जोंनि बर'आ 5000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो दिनै संसार जाबोनाय रायजो जाबोनाय बिपिएफ पान्जाब बिपि पलिटिकेल पार्टिया माला जोनोम जाया सिन्था खालाम 20 बोसोर 25 बोसोरल'सो जादों इउपिपिएलआ माला जोनोम जाया 10 बोसोर 5 बोसोरल'सो जादों अब्ला जों बिथांमोननि बुंनायाव जों दिनै इयुथ्सफ्रा दिनै गोजावगोन नामा जों पलिटिकेलखौ लानानै जों दिनै खौसेनिफ्राय जों उनसुंनानै थागोन नामा थागोन लोगोफोर आं दिनै बुंगोन जोंनि बेंटल कलेजनि फरायसालिनि नोंथांमोन दिनैनिफ्राय मालाबाबो पलिटिकेल पार्टिनि साइड जानानै नोंथांमोना बाथ्रा दाबुं हारिनि खौसेनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय नोंथांमोना बाथ्रा बुं ससियेल मिडियायाव नंगौना नङा पलिटिकेला मालाबाबो जोंखौ गोरोबहोआ बे 100आव 100 सैथो दै लोगोफोर पलिटिकेला जोंखौ मालाबाबो गोरोबहोआ जों दुखु मोना जों दिनै गोसोखाङोब्ला जों दुखु मोनो जोंनि बिखायाव दोहो जोङो जेब्ला उन्दुनाय समाव नोंथांमोना स्टाडि खालाम हारिनि थाखाय नोंथांमोना सानहर जारिमिनखौ नोंथांमोना फराय लोगोफोर फंबाय बिनानावफोर जारिमिनखौ फराय जारिमिनजोंसो नोंथांमोना खाद बै पलिटिकेल लिडारफोरनि बाथ्रा बुंनायाव नोंथांमोना गागोजाव नोंथांमोना दाखाद बिथांमोना गावसिनि लाभालाभनि थाखायल' नायो नंगौना नङा दिनै बिथांमोना गावसिनि लाभालाभनि थाखाय नायाखैमोनब्ला मानो थाखानाय एसटिआ जेबो खहा जायाब्ला एसटि होनायाव जोंहा जेबो बादा गैया बे बाथ्राखौ मानो बुंनो हायाखै बिसोरलाय दिनै जोंहा बर'निफ्राय एमपि दङ केबिनेटआव एमएलएफोर दंहैयो दंहैना गैहैया दिनैसिम बिथांमोना बाथ्राफोर एसे बुङाखै मानो बुंनो हायाखै बिसोरलाय फैबाय थानाय समाव इलेक्सन दङ बिसोरना फैबाय थानाय समावहाय गावसिनि पावारा फैफिननांगौ बिसोरनो दिनै जाथिया जोबस्राङोब्ला बिसोरो पावाराव फैनो हागोन ने जोंनि कुइसना बिसोर फैनो हागोन जाथिया गाबोन जोबस्रांलाङोब्ला गाबोन बिथांमोना पावाराव फैनो हागोन नामा दिनै जोङो खोनानो मोन्दों नुनो मोन्दों दिनै बिथांमोना 6 कमिउनिटि बिथांमोना दिनै एसटि मोनोब्ला जोंनि थाखानाय एसटिआ 42 लाखल' होनदों बिथांमोना 1.80 crore बिथांमोना दिनै एसटि जाफैदेरोब्ला अब्लालाय जों बहाथो दिनै एफा गोबाव जोंनि बर' हारिया रायजो सालायबोदोंमोन सासन खालामबोदोंमोन आं दहाय बुंदों सारा आसामानो जोंनि बर'निसोमोन दिनै जोङो नासयजायै दिनै मा खालामबाय दिनै एसेल' जोङो जाफैनानै जोङो मोनब्रै डिस्ट्रिक्टआवल' जों दिनै रायजो खुंनो मोन्दों बेयावबो जोंहा दिनै बेसेबां दङ जोंनि बर'फ्रा नोंथांमोना मिथिगोना मिथिया जोंनि बिटिसिआव जोंनि बर'फ्रा 30% जोंनि बर'फोर दङ 70%आनो गुबुन जातिफोरजों बुंफबनाय अब्लालाय गाबोन दिनै बिथांमोना एसटि मोनोब्ला गाबोन बिटिसि इलेक्सन फैयोब्ला बिथांमोना गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टि खालामनानै गाबोन जोंनि बर' लिडारफ्रा बिटिसिखौ दैदेननो मोनगोन ने बिटिसिखौ सालायनो मोनगोन ने जों सा साज्रां
ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनानैल' जानाय नङा जोंनि फंबाय बिनानाव जोंनि लोगोफोर जोङो बिखा फोरोंनानै जोङो ओंखारबोनांगोन जोङो जारिमिनखौ नायहरनानैसो जोङो ओंखारबोनांगोन दिनै गाबोननि आं बुंबाय थादों पलिटिकेल लिडारफोरनि खोथा लानानै जोङो माब्लाबाबो जोंनि जिउआवहाय जोङो हारियाव जोङो दावगानो हानाय नङा नंगौना नङा दिनै एफाखौबो जों सासन खालामनानै दिनै फैयै फैनानै बेबायदि अबस्थायाव जों सफैदों गाबोन बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफिनोब्ला नोंथांमोना रेडि जानांगोन नोंथांमोना जिउ दान होनो हानांगोन हारिनि थाखाय रेडि दा दिनै एसटिनो थांगासिनो दङ जोङो बेखौ थै-थां जोङो जुजिगोन मोनसे रेडि जागासिनो दङ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जोंनि कलेजफोर दङ बे कलेजफोरखौ लानानै जोङो मोनसे धरना खालामगोन चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल कमिटिनि बानजायनायाव आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट एबसुनि बानजायनायावहाय जोंहा दाख्लै मोनसे रेलि हाबाफारि जानानै थांबाय टर्च रिलिज हाबाफारि जानानै थांबाय नोंथांमोना सोरथो थांदों जोङो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा गोबां स्टुडेन्टफोर जोंहा नुनांगौमोन जोङो बेयावहाय बेबायदि नुनो मोनाखै 7 बा 8 हाजारसिमल' जोङो बेयावहाय इउथ्सफोरखौ जों नुनो मोन्दों जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव जोंनि ट्राइबेल्सफ्रा 7,000 8,000ल' गैया जानो हागौ मोननायनि थाखाय थाङाखै बे बाराव जाबावोब्ला नोंथांमोना जिखुनु माने नेनानै थानो नाङा नोंथांमोना जाथिनि बेलायाव माब्लाबाबो कमप्रमाइस जानो नाङा दै जाथिनि बेलायाव माब्लाबाबो कमप्रमाइस जानो नाङा दिनै जोंनि जाथिया थांनानै थायोब्लासो जोंनि फरायनायाबो भेलु गोनां जागोन जोंनि जाथिया थांनानै थायोब्लासो जोंनि राव हारिमुआ थांनानै थागोन जोङो जोंनि इयुन जोलैफ्रा जोङो जौगालांगोन खावलायदों लोगोफोरखौ दिनै सा साज्रां बाहागजों नोंथांमोना लानो नाङा मालाबाबो आं बुंबाय थादों पलिटिकेल बाहागजों मालाबाबो दाखाथारखा दिनैनिफ्राय नोंथांमोना सोरनिबा गोसोआव आं बिपिएफ आं इउपिएल आं बिजेपि आं कंग्रेस जानानै दङब्ला दिनै आं बुंगोन आं दहायनो बुंदों पलिटिकेला मैया दाखालिसो जोंनि अर्गानाइज जानाय बानाय जानाय इस्टाब्लिश जानाय नंगौना नङा दिनै बेनि थाखायहाय जोङो पलिटिकेल पार्टिनि लिडारफोरनि खोथा लानानै जोङो गावखौहाय हारिखौ खैफोदाव जोङो लांनो हाया मालाबाबो नंगौना नङा जय बर' हारिनि जय आसाम ट्राइबेल इउनिटिनि जय सिस्टुवानि आसाम ट्राइबेल इउनिटि लं लिड इउनिटि ट्राइबेल हुसियार इउनिटि ट्राइबेल गो बेक इउनिटि ट्राइबेल गो बेक जय बर' हारिनि सिसिडुवा लं लेक सिसिडुवा लं लेक आसाम सरकार वेलावसो ओंखारो स्टुडेन्टफोरा माथो
산 우타 자면 सय जनगोष्ठीनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायैहाय दिनै बेंटल कलेजनि स्टुडेन्टफ्रा धरना खालामदों।